गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राव बिगियान आयदानि सायाव दान्दिसे सावरायनो सिगांदोङो। गिबियावनो आं लाबोदों राव बिगियान माखौ बुङो, बेनि उनाव आं लाबोदों राव बिगियानखौ बिगियान बुंनो हायो ना हाया, बेनि उनाव राव बिगियाननि खाबुखौबो आं सोनाय जादों आरो जोबथारनायाव राव बिगियाननि गुबुन गुबुन दालाइफोरनि सोमोन्दै सावरायनो नाजानाय जादों। लिंगुइस्टिक्स सोदोबनि थाखाय बर' रावाव राव बिगियान सोदोबखौ बाहायदों। बे लिंगुइस्टिक्स सोदोबा लेटिन सोदोब लिंगुआ आरो इस्टिक्स सोदोब लोगो नांना सोमजिदों। लिंगुआनि ओंथिया जादों थं आरो इस्टिक्सनि ओंथिया जादों नलेज और साइन्स। राव बिगियान माखौ बुङो? बिगियाननि आदबजों सुबुंनि जायखिजाया रावनि सायाव नायबिजिरनायानो जादों राव बिगियान। राजकुमार शर्मानि रावै Linguistics is that branch of knowledge which attempts to make a scientific study of language. Here the term scientific implies a well-organized, comprehensive and scientific study of language. राव नायबिजिरनायाव बिगियाननि आदबा सरजाबफानायखायनो राव बिगियाननि गुबुन गुबुन खलबफोर जेरै रिंसारनि सायाव सोनारना रिंसार बिगियान, रिंसारथिनि सायाव सोनारना रिंसारखान्थि, महरनि सायाव सोनारना महरखान्थि, बाथ्रानि सायाव सोनारना बाथ्राखान्थि, ओंथिनि सायाव सोनारना ओंथिखान्थि बायदिखौ नुनो मोननाय जादों। दानिया राव बिगियानखौ बिगियान बुंनो हायो ना हाया एसे नायनानै लानि। सरासनस्रायै बिगियान होननानै बुङोब्ला जायखिजाया आयदानि सायाव खायसे आदब खान्थिनि गेजेरजों सिस्टेमेटिकेलि फारि फारि नायबिजिरनायखौनो बुजियो। राव बिगियाननि बिथिङावबो रावनि गुबुन गुबुन आयदानि सायाव बिगियानारि आदबजोंनो रोखायै नायबिजिरनाय जायो। राव बिगियाननि खायसे आखुथायखौ नोजोराव लाखिनानै राव बिगियानखौ जेनिबो गोनो गोथो गैयालासे बिगियान होनना बुंनो हायो। मानोना बिगियानिफोरा बाहायनाय बादि राव बिगियानिफोराबो बिगियानारि आदब खान्थिफोरखौ बाहायो। बिगियानिफोर बादि राव बिगियानिफोराबो रावनि खारिथिफोरनि सायाव अबजारभेसन आदबजों नोजोर थिनाय जायो। बिगियानिफोर बादि राव बिगियानिफोराबो हाइप'थेसिसखौ नोजोर थिनानै बिजिरनाय हाबाखौ मावफुङो। बिगियानिफोर बादि राव बिगियानिफोराबो रावखौ बिजिरनो थाखाय लिंगुइस्ट लेबरेटरि बाहायनाय जायो। नायबिजिरनाय समाव बिगियानारि आगजुफोर साइन्टिफिक डिभाइसेस होननानै जेखौ बुंदों, जेरै कम्पिउटार, असिलोग्राफ, साउन्ड स्पेक्ट्रोग्राफ, केम'ग्राफ, क्रोम'ग्राफ, मैंगोग्राफ बायदिखौ बाहायनो हागौ। बिगियानिफोर बादि संजिरनानै मोननाय फिथाइखौ राव बिगियानिफोराबो जेनेरेलाइज खालामनाय जायो। दानिया फै राव बिगियाननि खाबुनि सायाव एसे सावरायनि। राव बिगियाननि खाबुआ जोबोद गुवार। रावनि गेजेरजों सुबुङा साननाय हनायखौ फोरमायलायनायावनो रावा गुबुन गुबुन आयदाफोरजों लोब्बा लाखिबोजादों। बाहायनायनि बिथिंजों सुबुंनि रावा गुबुन गुबुन आयदा जेरै ससिय'लजि, एन्थ्रप'लजि, फिल'सफि, साइक'लजि, मेथामेटिक्स, लिटारेचार, निउर'लजि, बाय'लजि बायदिजों सोमोन्दो लाखिबोजादों। बेनिखायनो राव बिगियाननि गुबुन गुबुन दालाइ जेरै ससिय'लिंगुइस्टिक्स, एन्थ्रप'लजिकेल लिंगुइस्टिक्स, साइक'लिंगुइस्टिक्स, मेथामेटिकेल लिंगुइस्टिक्स, स्टाइलिस्टिक्स, निउर'लिंगुइस्टिक्स, बाय'लिंगुइस्टिक्स बायदिखौ नुनो मोननाय जायो।
दानिया फै राव बिगियाननि गुबुन गुबुन दालाइफोरनि सिङाव हाबनानै नायनि। गिबियावनो लाबोदों आं बेयाव फोरमायलु राव बिगियान, जायखौ डिस्क्रिप्टिव लिंगुइस्टिक्स होननानै बुंनाय जादों। फोरमायलु राव बिगियाना जायखिजाया रावनि सोमोन्दै फोरमायथिना होयो। सरासनस्रायै राव बिगियाननि बे दालाइखौ राव सावरायनायनि बिथिङाव गुदि आरो गाहाय बाहागो होनना सानना लानाय जायो। बे दालाइ राव बिगियानखौ फोरमायनो थाखाय सुइस राव बिगियानि बार्नार्डस डि साउसारआ सेनोक्रेनिक सोदोबखौ बाहायदों। दानिया फै जारिमिनारि राव बिगियाननि बिथिङाव। जारिमिनारि राव बिगियाना समजों लोगोसे रावा माबादि जौगाबोदों एबा सोलायबोदों बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो। डेभिड क्रिस्टेलआ बेनि सोमोन्दै ओरै बुंदों: ब्रान्च of linguistics which studies the development of language and language over time, also known as diachronic linguistics. साउसारआ जारिमिनारि राव बिगियाननि थाखाय डायक्रनिक सोदोबखौ बाहायलांनायखौ नोजोराव गोग्लैयो। रुजुथायारि राव बिगियान। रुजुथायारि राव बिगियानाव मोननै एबा बेनि बांसिन रावफोरनि गेजेराव रुजुलायनाय जायो। बेयाव सोमोन्दो थानाय मोननै एबा बेनि बांसिन रावफोरनि गेजेराव माबादि गोरोबलायनाय आरो गोरोबलायै आखुथायफोर दङ बेफोरखौ रुजुलायना दिहुननो नाजायो। सोमोन्दो थानाय रावफोरखौ रुजुलायनायखायनो बे बाहागोखौ राव बिगियानिफोरा टाइपोलजिकेल लिंगुइस्टिक्स होननाबो बुंनो थांदों। 19 जौथायाव बे रोखोमनि रावनि सावरायनाया कम्पारेटिभ फिल'लजि आरो माब्लाबा कम्पारेटिभ ग्रामार होननाबो मिथिजादोंमोन। एसे सिगाङाव सावरायजानाय दालाइफोरनि अनगायैबो समजों लोगोसे गुबुन गुबुन दालाइफोरा जौगाखांबोदों। बेफोरनो जादों साइकोलिंगुइस्टिक्स, स'सिय'लिंगुइस्टिक्स, एन्थ्रप'लजिकेल लिंगुइस्टिक्स, बाय'लिंगुइस्टिक्स, कम्पिउटेशनेल लिंगुइस्टिक्स, इथन'लिंगुइस्टिक्स, न्यूर'लिंगुइस्टिक्स बायदि बायदि। दिनैनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।